Kanang manikok ini sing hasamara amsayo amsay komiti bai sini kasya program tongmani lamani himbotok ai himbotok kambuksara hasamara se kambuksara si subol si शनिवार बाजार तई के डोंगर तई पूरा कम से कम 4.5 किलोमीटर से हिमका हिमबाई माने पूरा चीनी प्रोग्राम से संगई जान जाने नगो थांगमानी लामाओ हेजामारान सिमी गाड़ी पारा थांगमानी लामाओ दासरघाट गाना वनो गाड़ी उल्टा फिरजाक तई इंगई थांगई आरो खरंगई खुब सिरियास इंजुरिंगा चीनी बकक सुमिता दे बर्मा बाय चीनी ताको उपेन्द्र दे बर्मा बरनो थिमानो ती बेलाय खा साका बेलाय खा नांखा सिनि जत्त तिनि प्रग्राम हरनो बसुन आबाद तो तिनि बागै जों स्थगित खालामो बाथागिरि जाखा এবং बरनि प्रत्येकটি एलाकानि जत अफिस दंमानि जोंहा अफिसाव बंनि 8टानि बागै बरनि खलानि बागै जों 1 मिनिट जेबो निरबता पालन खालाया आमा आइकेनो जों मोमबाति फोनांनायखा आहायके जों नुखा खरंनि थिमानि लगे लगे ताई 11 जना ताबो परक सागनाय जागाय दं सर बरंनि तो म कायसा ब खरंनि तो लाइव मा सैजागनि थांगा गाय नरंनि टीएमपी नि फासिंग तामो दाबि दंनाय बंनि फासिंग जों जतटुकु सम्भव सिनि टीएमपी सिनि बुबाग्रानि दागिमु आबनो जेकुनो बरक कोनो काल कोनो असुबिधा पांगै जदि कोनो किसु गाखाय जों बंनि परिबार जों दं बं परिबार दङ बंनि जत ताबो बिथि बोराय থেকে চেङैनाय जत बरनि एफआईआर থেকে চেङै जों जत सामु এবং खाना बिनि लुखुंग जों जत सिनि वारियार्स थानाय बंनि खाना बंनाव बंनि सामु थांजांनाय आ जागाबो जों थाङै बरनो सुबानाय आबनि लगे लगे जों थिनांगौ अर्थात भबिष्यत फिउचाराव बंनि परिबारनो जों नायनाय जों तामखायमान এবং जत ताबुक जरा अरक लाइजाक दा हामियासाक जरा जों सिनि ओंगै जों बरनो रां फैसारि सुबानाय थैनाय रके बरके कामी कायसानि देना नाका कामी बरक कामी गाना फानो हिसाब कामी सालायो कायसांखाय सालतुं कलनि अबखे बुरै ताकासाखाय गारिं कामी अबखे चला उपेन्द्र दिनाव बरनि बसाबती रले तले दंबाय खरकसा बुरै माने हेंखाय खरकसाखाय कायका ताई खरक नै दङ कायसाखाय त्रिपुरा इउनिभार्सिटी व ताई कायसा हेंखाय बताबो बिए बय दङ आगरतला कलेजर आबन लगे ताई कायसा हेंखाय न आबतैबो मर्मान्तिक सिनि उपेन्द्र सेराय खुद सेराय बयसबो कम को गाय जों खामानि खाय बिनि बिरो बहायनो साकबलो आबो सबचेयै आबो लाइफआव कायसा वाना मासिंसा आबताव काम खायजों ईश्वर ताबो अबाहायके खालामखाय तो खायनि किछुफ्रा हायपानो जों जा मानसा बंनि फेमिलि रचन सुबानाय सरचंबारिनि ककपिर मुं ककावै मुं द खाना सालसा तंखना जरा खाजा गांगा अ जरा रं किना रखना के मथागि तनसिनाय ना नक्ता मान सुका जों जेने जेखान दुइजन वारियार्स थुइ थाका आ जागाव चिनि तामने बनो बाइक ताइ चिनि गारिनि एका मेगा रैली दंमोन जों तो रैली खायबो तो चिनि कुनु नानि करे कुनु असुबिदा हियासो जों तो त्रिपुरानि बरजतन सेमारो शिबनाथ माखारि बाइस फिल चलित हायपन बंनि सन्मानार्थे बंनो बरम रुइ जों खाना जत प्रग्राम नाचो आबाद तो कैंसल खायके हायपानो जानजानि एलाकाओ जानजानि बुटो जानजानि कमिटिओ जतनो तिनिबो मिया खायके नाका पॉइंट दंसिनि बरक खरगो थाङै বিভিন্ন জায়গা হইহুলা খাইयो आबनो प्रतिरोध खायना बागैबो चिनि माने चिनि वारियार्स जानजानि पॉइंटो ताक हरजा जों माना करी